खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव गासैखौबो बरायबाय बे समाव आं नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों माखासे सासे गेदेमा जोंनि बर'नि सासे मुंदांखा मुंदांखा फेस्ला बे फेस्लानिफ्राय माखासे बाथ्रा मिथिगोन आरो बे समाव नोंथांमोना मिथिखादों जानो हागौ जाय फेस्लाया जोंनि आसामाव आरो बर'फोरनि गेजेराव साफ्रोमबोनि नोजोराव गोग्लैनाय सासे मुंदांखा फेस्ला बिथांखौ जोङो प्राइम 24 हेडलाइन्सआव गिबियावनो बरायग्रोना लानाय जाबाय आरो बे समाव नोंथांनिफ्राय जों मिथिनो लुगैनाय गुबै बाथ्रायानो जाहैबाय नोंथाङा नोंथांनि आबुं सिनायथि आरो नोंथाङा बबे जायगानि बेखौ जोंनि प्राइम 24 हेडलाइन्स नायगिरि बिथांमोननो गिबियावनो फोरमायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। सरासनस्रायै फंबाय बा नोंथांमोननि चेनेलाव दा आंखौ जेरै सिनायथि लानो लुबैदों बा सिनायथि बिदों सरासनस्रायै आंनि सिनायथिखौ गोबां होबोबाय मा जानो हागौ मिथिखासै अब्लाबो सरासनस्रायै आंनि मुंखौ ओरैनो दैमासा ब्रह्म होननानै बुङो। आं जाबाय खामार दैसा गोजौ फरायसालिनि सासे एसिसटेन्ट टिचार लोगोसेनो नोंथांमोननि अननायजों आंखौ फिल्माव मेन्डेला होननानै मिथियो बेनो आंनि गुबै सिनायथि। आंनो बाक्सा डिस्ट्रिक्ट गामिया जाहैबाय हाजिरापारा। गोजोननाय थाबाय बे समाव जुदि बिथाङा गावनि आबुं सिनायथिखौ होबाय दा गुबैयै जोङो बिथांनिफ्राय मिथिनो लुगैनाया जे फेस्लाखौ बबे सननिफ्राय बानायजेननायमोन आरो बे फेस्लाखौ बानायनो थाखाय नोंथांखौ सोरबा थिनदोंमोन ना नोंथाङानो गोसोखांनानै बे फेस्लाखौ दिन्थिजेननाय? सरासनस्रायैथ' आं ओरैनो फेस्लाखौ उन्दैनिफ्रायनो मोसानायनि गेजेरजों रायजोनि गेजेराव बा जायगायाव गोजान जायगायाव नङाबा जायगाखिनियाव मोसानायनि गेजेरजों फेस्लाखौ आंखौ सिनायखाबोयोमोन। बेनि उनाव जा फैला बिथांजों आंजों जेब्ला जोङो 2007आव मोनसे बाथ्रा सानखांदो जोङो जेनेबा जोंनि गेजेराव मबाइल थियेटारफोर बायदि फिसा ओरैनो जास्ट फुजायाव मोनसे जोङो थियेटार बायदियै टिकेट दाननानै मोनसे श'आव मोनथाम मोनब्रैसो खन्द' फिसा जेरैहाय माबा शर्माया दिन्थियो कपिल शर्माया जेरै दिन्थियो जोंबो फुजायाव मोनसे बिदि दिन्थिदोंमोन। बिदि दिन्थिनायाव रायजोफोरनि अनसायनायखौ जोबोद मोजां मोनबाय आरो होमबाथ' जोङो फिल्मबो दिहुननो हागोन बिदि साननानै जोङो फैला दाब्ला जों साथामजों लोगो नांनानै बै फिल्मनि बाथ्राखौ सानखांनाय जादों। फेसन श' बायदि दिन्थिग्रोनाय जादों आरो बेयाव रायजोफोरनि गोबां अननाय मोनदोंमोन बेयावनो थुलुंगाखांदोंमोन आरो बे जिहेतु फेस्ला दिन्थिनाय बेखौ मा होनगोन बर' नाटक थुनफावथाय बायदि थुनफावथाय बेखौ बबे जायगायाव दिन्थिजेननायमोन? सिमलानि लोखि फुजायाव सिमलानि लोखि फुजायाव बामबुला होननानै जों मोनसे बामबुला थियेटार होननानै मोनसे दिन्थिदोंमोन आरो बामबुला थियेटार दा बिनिफ्रायनो जों बामबुला प्रडाक्सनखौ लानाय जादों। बेनिफ्रायनो बामबुला प्रडाक्सन बे बामबुला थियेटारनि मुङैनो आरो बामबुला प्रडाक्सन जिहेतु बे बामबुला प्रडाक्सनाव नोंथांमोननि कमेडि एक्सनखौ दिन्थिनाय जायो जोबोद बाख्नायथाव आरो जों बयबो बिथांखौ अनखायो आरो बयनिबो अनसायनायावनो दिनै बिथाङा बेबायदि जोंनि गेजेराव गोबां सानसेनिफ्राय सानसे बारायबोगासिनो बिनि जिहेथु माने कमेडि एक्सनफ्रा आरो दा बे समाव फैलाखौ नोंथांमोना सिनायलायखायोमोन फैला आरो लोगोसे दाब्ला बे नोंसिनि जिहेथु बे मामोन नोंसिनि प्रडाक्सना बामबुला प्रडाक्सन बे बामबुला प्रडाक्सननि गेजेराव गुबै मैखोम होनोब्ला साथाम नोंथांमोना दङ बोरै कानेक्सन जाजेननाय फार्स्ट टाइम? दाना जोङो मथा मथि एम इ सेक्सन बा हाइ सेक्सननिफ्रायनो जोङो दाब्लाजों जे एखे बेचखा ओमफ्राय फैलाया जोंनि जुनियर बिथांनि स्कुला गुबुनावमोन आरो जोङो दाब्ला आरो आंनि स्कुला गंसेयावनो जों उन्दैनिफ्रायनो लोगो मोनखानाय बिथाङा सासे रेडिअ' आर्टिस्टखाबो दाब्लाया खननायावबो मोजांखा उन्दैनिफ्रायनो जोङो स्टेज प्रग्रामबो खालामखायोमोन। फैलाखौ जास्ट जेब्ला बिथाङा कलेजाव फैयो कलेजा कमप्लिट जानायनि उनाव सिमलायाव बिथाङा कम्पिउटारनि मोनसे सेन्टार बानायदोंमोन बै सेन्टारावनो बिथांखौ लोगो मोनजेनदोंमोन बेबायदि आरो ओमफ्राय बेयावदि बिथाङा आर्टिस्ट बिथाङादि सासे मेथाइ खनगिरि बेखौ जोङो बेयावसो सिनायथिनायखौ मोन्दोंमोन आरो बेबायदिनि प्लेटफर्मनि गेजेरजों ओमफ्राय नोंथांमोननि जिहेतु नामाथ' फैला मेन्देला दाब्लाथ' नङा बे फैला मेन्देला दाब्लाखौ नोंथांमोननो सोरबा होदोंना नोंथांमोनानो गावबा गाव मासे सेलेक्ट खालामना लानाय जादों? बेखौथ' रावबो होआखै जोङो फिल्मनि गेजेरावनो सोर मा नाम लानाय जागोन बेखौ रायलायलायनायनि गेजेरजों दोननाय जादों जिहेथुके मोनफ्रोमबो एपिसडआवनो जोङो बे एबारनि एपिसडखौ मा खालामनाय बायदि जागोन
सोरखौ माबायदि रल होगोन सोरनिया माबायदि खारगोन बेखौ जों साथामनि गेजेरजों रायलायनाय जायो। साथामजोंनो गासैबो माबाखौ खामानिखौ रायलायखांनानै बानायनाय जायो आरो। बेनिखायनो खोब मोजां जायो नोंथांमोननि जिहेथु फेस्ला दिन्थिनाय माने लाइनाव थाङो आरो फुरा कनसेप्ट जायो आरो जिहेतु नोंथांमोना सानलायखानानै साथामनि गेजेराव बानायो नालाय मोनफा मोनफा माने बिदिन्थि थायो आरो नोंथांमोननि एक्सनाव बेखौ जों बयबो मिथिगौ। दा जोङो नोंथांमोननि जिहेथु फेस्ला रल नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम मोनसे आं फेस्लाखौ होनो थाखाय खावलायबाय। गिबिसिन नोंथाङा मा फेस्लाखौ आरो मा फेस्लाजों बांसिन सिनायजानाय माबे रावजों? दाथ' खोन्थाया जाहैबाय आं जेखौ मोजां मोनो बा रायजोआ जेखौ मोजां मोनो बिथ' बुंनाया गोरोन्थि जाहैगोन। जेनेबा सोरबा बबेबा खन्द'खौ मोजां मोनो सोरबाया बबेखौबा मोजां मोनो दा बिनिखायनो बे खोन्थायाव एसे पाजोल जायो आरो जेनेबा पाजोल जायो आरो सोरबाया बबेबा खन्द'खौ मोजां मोनो जायखिजाया ओरैनो सरासनस्रा आंनि मिनिनायखौनो मानसिफ्रा मोजां मोनो होननानै आं सानना लायो। मिनिनायानो सबसे माने गोजोन होयो आरो माने आलादा टाइपनि मिनिनाय आरो नोंथांमोनाव एक्सनबो दङ माखासे बेफोर एक्सनखौ नोंथांमोना बै जेब्ला बामबुला थियेटार बै समावनो बेफोर एक्सनखौ लाखाजोबोमोन गावबा गाव बैयावनो दंखायोमोन आरो ओमफ्राय बेनो दासिमबो बे एक्सननि गेजेरजों मोनफा मोनफा गावबा मोनफा मोनफा केरेक्टार दं आरो बिदिनो फैदों केरेक्टार दं आरो दा आरो नोंथाङा जिहेथु जोङो बेनि गेजेरजों नोंथांनि माखासे न'नि परियालफोर साबैसे बिदा फंबाय आरो दा नोङो मास ओरैनो जुलि जाबाय बेफोरनि सायाव बेसे सम जाखो नोंथाङा? आङो बेफोरखौ सिगाङावबो बुंबोखाबाय अब्लाबो फंबाया सोंनाय हिसाबै आं बुंनि आंनि हाबाया जादोंमोन 2001 मायथाइनि 21 एप्रिल 7 बैसाग एबा 7 बैसाग दासिम आंहा फिसाला सासे दङ बियो डिग्रि 3rd सेम इक'नमिक मेजर लादों आरो फिसाजो दङ दा क्लास 8 आव बिदा फंबाय हिसाबै जोङो साथाम आं गेदेर आरो उन्दै साथामबो हाबा जाजोब्बाय साथामाबो गथ'फ्रा सानै जाजोब्बाय गेदेरा हायार सेकेन्डारियाव एसिस्टेन्ट टिचार ओमफ्राय फंबाया मोनसे भकेसनेलाव मावनानै दङ आंनि बाथ्राखौथ' बुंखाबाय आं ओमफ्राय फादार दं मादार दं दासिमबो दं फादार मादार खाफाल गोनां दासिमबो जिहेथु बिमा बिफाया दङ बेनिखायनो दिनैसिम दा बयनिबो अननाय मोनदों आरो बिमा बिफानि आसिरबाद दङ जानो हागोन बेनिखायनो दिनै जोंनि बर' समाजाव गोलाव कमेडि आर्टिस्ट जानानै माने थांना थानो हादों आरो बे समाव जोङो माखासे नोंथांमोननि थासारि बा नोंथांमोननि लोगोफोरनि थासारिनि सायावबो जों मिथिबाय दा नोंथाङा जिहेथु प्रग्राम खालामनो थाङो बे प्रग्राम खालामनो थांनायाव बे प्रग्राम खनसे खालामनायाव नोंथाङा माबायदि बेसेबां रां लायो? ओरैनो रां लानाया जाहैबाय गोजान खाथि जेनेबा गोजान खाथिखौ नायनानै लानाय जायो ओमफ्राय बिसोर कमिटिया बेसेबां स्ट्रं बेखौ नायहरो बिसोरखौबो नायनांगोन जायो नालाय आंखौल' नायबाबो जाया जेनेबा रायजोफोरनि खावलायनाय हिसाबै लुबैथारनाय हिसाबै बे कमिटिनि स्ट्रं बेखौबो नायनाय जायो दुरबल ना स्ट्रं बेनि सायाव गोरोबलायनानै जेनेबा लुबैग्राया बुरजा लुबैयो ओमफ्राय हरग्राफोरा खमाव लुबैयो बिनि गेजेरावनो गोरोबलायनानै थाङो आरो सोरबाथ' फ्रि गाखोबा मोजां बेखौबो सानो आरोना बेनि गेजेराव नोंथांमोना बेफोरजों सोलिनो हानाय माबाफोर सोलिनो हानायनि केपासिटि दंना गैया? आं बुंगोन गुबुन जेनेबा बलिउड बा एसामिसफोरनि सिंगारफ्रा जेरैहाय लायो बिथांमोननि बायदि लानायब्ला जों साथामा दिनै बर'नि गेजेराव बयनिख्रुइबो माहाजोनसिन जाबाय दामि गारि गाखोनो हासिगौमोन दा बेखायनो जों हारिनि बाथ्रा रांखान्थिनि अबस्था बेखौबो नायनो गोनां जायो बेखायनो गोरोबना सोलिदों आरो बिजो जानो हाथारगोनखौ जों दिनैसिम नुथ'वाखै एसे सम नांबावगोन बर'फोरनो सम नांबावगोन आं बे समाव मिथियो दिनै एसामिसफ्राबो जिहेथु खम सुबुं
बिसोरबो गोबां रां गाराबासिनो प्रग्रामफोरखौ खुङो थेवब्लाबो आर्टिस्टफोरनो गोबां रां हरनायखौ नुयो मानो होनबा जोंनिया बिराद जोंगा मागा पेन्डेल गिदिर गिदिर बानायो जोंबो कोटि थाखानि प्रग्राम खुङो बिनि गेजेराव नोंथांमोनखौ गोबां रायजोफोरखौ गोजोन होनो नोंथांमोनखौ लाङो बे हिसाबै नोंथांमोननोबो हाजासे नङाब्लाबो जास्ट एसे सोलिनो केपासिटि होनो हानाय बायदिखौ जों नुहुरो मानो होनबा प्रग्रामा प्रग्राम एसामिसफ्राबो प्रग्रामावनो लाङो बा बिसोरो बोरै हरनो हायो जोंनिया मानो हरनो हाया फंबायनि सानस्रिखौ आं मोजां मोनदों बिदि जुदि जों सानोब्ला साफ्रोमबो मानसिनाव बे सानस्रि थायोब्ला जानो हागौ जों आर्टिस्टफ्रा थांनानै थानो हागोन मोनसे बाथ्राखौ बुंनो हायो दा हमना ला थांना थानानैथ' हाला बा हानांगौब्लाबो एसे सम नांबावगोन अब्लाबो आं आर्टिस्टफोरखौ बुंगोन बेजोंनो जानो हायाब्लाबो जोङो आर्टिस्ट लेभेलाव हमना ला मोसानायानो जा सिंगारानो जा बा ड्रामायावनो जा गावखौ जुदि फसंथानो हायोब्ला बेजों जानो हायाब्लाबो समाजा नोंखौ सिनायगोन समाजा नोंखौ अनसायगोन बेजोंनो नोंखौ माबा मोनसे लामासिम आवगायलांनो थुलुंगा होगोन लामा होगोन बेखायनो जानो हायाब्लाबो आङो खावलायगोन गावबा गावखौ सिगां दानानै लाग्रो सिनायथि खालामना लाग्रो अब्लानो समाजा नोंनो जानो हाथाराब्लाबो नोंखौ मोनसे लामा होगोन आरो समाजा मान होगोन आं बेखौ बुंगोन आरो बिनि गेजेरजोंनो नोङो माखासे संसार जानायाव लामा सुबिदा मोननायनि राहा दं आरो बेखायनो मावनाय खामानिखौ मावनांगौ आरो हमना ला जों बर'नि गेजेराव बा गुबुन जाथिनि गेजेरावबो गोबां साख्रिआवला दङ कौटि कौटि रां गोनां दं खिन्थु जों साबेसेखौ सिनायो नङा होमबा बेखायनो धोन लानानै नों थैलांनायनि उनावथ' नोंखौ रावबो सिनायला खिन्थु जायखिजाया मोनसे लामाजों जुदि थांनानै नाम जायोब्ला खमसे खम धोनखौ मोनलाङाबाबो नों गावखौ गालांनो हागोन आरो बेखायनो आं खावलायगोन साफ्रोमबो बबेबा नङा बबेबा मोनसे लामाजों गावखौ सिनायथि गालांगोन मावनायनि गेजेरजों नोंनि समाजाव गोबां मोजां खामानि मावनायनि गेजेरजों नोंनि जिउआ अमर जानानै थालांगोन होननाय बायदि आरो जेनेबा जों थाखा फैसा दं होननानै गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जौ लोंनानै ड्राग्स जानानै गावनि जिउखौनो नस्थ' खालामनानै लाबाय दं दा बेफोरखौ गारनानै माबा मोनसे मोजां लामा जुदि लायोब्ला गाव मोजां जानो हायाबाबोथ' जों गुबुन माबा मोनसे लामा दिन्थिलांनो हागोन बेखायनो आं खावलायगोन गाज्रिफोरखौ गारनानै जोङो जायखिजाया माबा मोनसे लामाखौ लानाया मोजां जायो जोबोद दा हमना ला फंबाया बेजोंथ' जानो हायाखै बे जाय खामानिखौ फंबाया मावबाय दं बेथ' जानो हायाखै खिन्थु फंबाया समाज फोसाबनायाव बा गावखौनो सिनायथि होनायाव माबा मोनसे मोजां खामानि मावबाय दङ खिन्थु फंबायाथ' ड्राग्स जानानै थानो हायोमोन बिरि सोबना थानो हायोमोन जौ लोंना थानो हायोमोन खिन्थु नोंथ' बे खामानिखौ मावाखै बेफोरनो समाजनि मोनसे फोसाबनायनि मोजां लामा जोबोद मोनसे साननो गोनां बाथ्रा जाय समाव गोबां बर' सुबुंनि लाइमोनफ्रा बेबायदि जाग्रा गाज्रि जानाय मुवाजों गोजोबना थानाय गोबां बर' सुबुं मोजां मोजां न'खरनि सुबुंफ्रा खहा जाबोदों लाइमोनफ्रा थिग बे समाव जोंहा जोंनि बर'नि मुंदांखा फेस्ला फाव दिन्थिगिरि बिथाङा बे हिसाबै गावनि फेस्लाजों लोगोसे समाजखौ फोसाबनायाव गोबां समाजखौ फोसाबनो नाजानाय दङ बेनिखायनो दिनै बे गोथौ बाथ्राखौ बुंदों आरो साननानै दं आरो दा बुंबायबो बेयो जोंनि थाखाय मोजां बाथ्रा आरो लोगोसे दिनै बिथांमोना जिहेथु फाव दिन्थिनानै सावथुन मुलुगाव थानानै जे संसारखौ सोलिनो हाया बिनिखायनो गोबां बर' आर्टिस्टफोरखौ नुबाय जे सम मोनसे लानानै नोंथांखौ दिनैसिम आं नुवाखै जिहेथु राजनितिजों लोब्बा थानानै गोबां भाषन होफानाय लेक्सार होफानाय थिग बेबायदि नोंथाङा हास्थायोना हास्थाया नोंथांखौ बेबायदि बाहागोआव लानो लिंहराखै नामा आं सासे गभर्नमेन्ट एमप्लयि जाहैबाय नालाय दानिया गुबुन गुबुन सिगांफ्राव मथा मथि इलेक्सननि नामाव मास्टारफ्रानो प्लेन पलिसिखौ खालामनाय जायोमोन नाथाय बिजेपि गभर्नमेन्ट फैनायनि उनाव टटेलि मास्टारफोरखौ राजखान्थिनिफ्राय गोजानाव दोनथारदों बेखायनो जोंबो नैबे सासे गभर्नमेन्ट एमप्लयि हिसाबै राजखान्थियाव आगान होनो हाखाथाराखै गोसो दंब्लाबो हायाखै बा आङो राजखान्थियाव एसेबां गोसो गैया अब्लाबो गुबुनफ्रा जिखिनि मावबाय बे मावनायाव आङो बिथांमोनखौ जोबोद थुलुंगा होगोन बा मोजां मोनगोन मानो होनना बुङोब्ला जेसेबां दा राजखान्थिनि लिडारफोर दङ जेनेबा हमना ला एमएलए जाबाय मिनिस्टार जालांबाय बिथांमोना जेसेबां मिनिस्टार एमएलए जादों बिथांमोनखौ जोङो फेरलेबसेबो जोङो दाय होनो हाया मानो होनना बुङोब्ला
बिथांमोना दिनै गोरलैयैनो MLA जाहैनो हायाखै मिनिस्टार जानो हायाखै बिथांमोना एसेबां खस्थ' खालामबोदों हारिनि थाखाय जाथिनि थाखाय गावनि जिउखौ दान होनानैब्लाबो खामानि मावबोदों बिनि थाखायसो बिनि बिनयाव बिथांमोना दिनै MLA मिनिस्टार जाफैदों बेखायनो आङो सासेबो दैदेनगिरि बा राजखान्थिगिरिखौ फंसेबो गाज्रि सोदोबजों बुंनो गोसो जाया मानो होनबा बिथांमोननि बिहोमाया जोंनि बेसेबा गोजौआव जों हारिनि थाखाय जेबो बिहोमा होनो हायाखै जाय बिहोमाखौ बिथांमोना होबोदों बिनि थाखायनो बिथांमोना MLA मिनिस्टार जादों बेखायनो आं राजखान्थियाव मानो हाबाखै बा आंखौ लिङाखै नामा बिनि बेलायाव आं बुंगोन आं दहायनो बुंबाय आं सासे गभर्नमेन्ट एमप्लयि बेखायनो ओंखाराखै आंखौ लिङो खिन्थु आङो टाइम होनो हाया सरकारिनि बेन्दोङाव थाहैबाय नालाय खिन्थु आङो मालाय मावनायखौ मोजां मोनो आं माब्लाबाबो गाज्रि मोना रावखौबो सोंखारिया साफ्रोमबो लिडारफोरानो मोनफा मोनफा बिहोमा दङ नाथाय बे नांलायनायफ्रा बा गाज्रि मुं सुलायनायफ्रा बे राजखान्थिनि मोनसे डायलग बा बेजोंनो जानांगोन नालाय सासेया सासेखौ नाख्लायनो नाजागोन सासेया सासेखौ नाख्लायनो नाजागोन बे थाखागोन बेखौ जों फोजोबनो हाखाया बे जेब्ला राजनितिनि सम फैयो बे जिहेतु बे बारा बाराय आरो गावबा गाव मोनसे सोरखौबा गाज्रि बुंनानै देरहानायनि लामा दिहुननाय गावनि फर्मुला जाबाय आरो थिग बेबायदि दा बे समाव जोङो राजनितिनि गेजेरजों गोबां जोङो सिगाङाव जिहेतु खोथाजों खोथा अरलायलायोब्लाबो उनाव गोरोबफिनलायनायखौ नोंथाङा हास्थायोना हास्थाया जिहेतु दानि जोंनि बर' समाजाव सोलिबाय थानाय जिहेतु जों सिगाङाव जि जाबाय खिन्थु उनाव मोजां जाफिननाय बे लामाखौ जों बांसिन नुवा बेनिखायनो दिनै जोंनि सारा बर' रायजोनि गेजेराव गोबां गावस्रालायनाय लिडारजों लिडार सैलायि दा बेयाव जों सासे सादारन हिसाबै बिसोरखौ खौसे लुगैयो जों बयबो नोंथाङा बेनि सायाव मा बुंगोन खौसे लुगैनो लुगैया राजखान्थियाव सिगाङावनो बुंखादो लिडारफ्रा बुङो बा गिदिर गिदिर गुनि गियानिफ्रा बुङो राजखान्थियाव अराय लोगो नङा अराय सुथुरबो नङा बे फर्मुलाखौ लानानै जों जेब्ला इलेक्सन जायो बे जिखिनि नांलाय खमलाय जायो बुंलायनाय जायो सोंखारलायनाय जायो बेफोरखौ गारजोबनानै गभर्नमेन्ट फर्म जानायनि उनाव जेरै जों सरासनस्रा मानसिया जेरै गोरोबो दैदेनगिरिफोरखौ आं बेफोरबायदि गोरोबनायखौ लुबैयो नाथाय हमना ला बै मोनसे पार्टिना बेयाव फैथों बेखौ बुङाखै बे पार्टिना बैयाव थांथों बेखौ लुबैयाखै खिन्थु दैदेनगिरि आरो जिखिनि मावथिफोर बिसोरो सरासनस्रा जों जेरै गोरोबो बेफोरबायदि गोरोबनायखौ आं लुबैयो आरो बे गोरोबिनि थाखायनो बिथांमोना खहा जायाखै रायजोफ्रासो खहा जाबाय दङ बेखायनो आं खावलायगोन जोङो दैदेनगिरिफ्रा गोरोबनांगौ खामानिखौ समानै मावलायनांगौ रायलायलायना मावनांगौ नाथाय नोंनि आंनि जुदि जाना थायोब्ला समाजा खहा जागोन आरो दा जोङो एसे मोनबोबायबो दं मोनबोदों जाहाथे बिनिख्रुइ बांसिन जाया बेखौ खावलायदों आरो जोबोद गोजोनथाव सावरायनाय जादों जिहेथु दिनै जोङो सासे फेस्ला सुबुंजों दं हिसाबै जिहेतु रायजोफ्रा फेस्ला बाथ्राबो खोनासंनो लुगैगोन थिखाय बेखिनियाव आं नोंथांनिफ्राय मिथिनो लुगैदों जिहेतु नोंथाङा सम लानानै दाब्लाखौ रायो सम लानानै फैलाखौ रायो फैलायाबो मालाबा नोंथांखौ रायो दाब्लायाबो नोंथांखौ रायो थिग बिदिनो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों फैलाखौ रायहरनो हागोन ना दाब्लाखौ रायहरनो हागोन ना हायो दाब्लाखौ रायहरनो थाखाय खावलायग्रोबाय उनाव फैसिगोन जों फैलाखौ माबायदि दिनैनो गोदान आयदायै रायो गोदोनि थांखांनायखौ रायो नोंथांखौ जिहेथु जों एसे खोनासंनो लुगैदों फंबायनि नैबे खावलायनायखौ लाखिगोन आङो ओमफ्राय बे बाथ्राखौ मोगथां मुलुगावबो गोबां जायगायावनो जों बे बाथ्राखौ मोनो आरो जेनेबा फेस्ला हिसाबै नोंथाङा देनाय ओरै थोरै खालामनाय कमेडि मोनसे दिन्थिनाय होनना बुङो ओमफ्राय मोनसे बाथ्राखौ आं बुंबोयो आरो जेनेबा हमना ला सासे हाथियार लाग्रा बर'नि हाथियार लाग्रा सोमावसारग्रा जोंफोरखौ मोजां मोननानैनो बुङो देनाय मोनसे फेस्ला बुंनाय बेयाव बिदि बुंबाथाय जों बुङो आरो नोंबोथ' सासे सोमावसारग्रा नोंसोरथ' गोबां मानसि गावथारबोबाय दे जोंनि सिगाङावनो सासे गावथारना नोंबो गावथारनो हाबासो जोंबो कमेडिखौ होगोन बे बाथ्राखौ मोनफ्रोमबो समावनो मोनफ्रोमबो सिटुवेसनावनो थारमाने कमेडिखौबो होनाया एसे थान जायो आरो थिग बेफोरबायदिनो जेरैहाय सासे मानसिया गावग्राब्लाबो बेबो जेराव मेराव जानला मोनला टाइम एन्ड सिटुवेसनखौ मोनबाथाय एसे मोजां जायो ओंखाम जानो उखैनायावसो ओंखाम जानो हायो नोंथाङा जे गोबां हायना मुलि बानायबोबाय बेनि गेजेराव नोंथाङाबो संसार जानाय मोनसे रल दंमोन हिनजाव लादोंमोन
ओमफ्राय खनसेयैनो 10 जन खुदिया जोनोम होदोंमोन। दा बे खुदियाफ्रा दा मा अबस्थायाव दं मोगथां मुलुगाव? थारैनो मोजां सोंथि। बेवहाय थानाय खुदियाफोरनि गेजेराव फैला बिथांनिबो फिसाला दंमोन। बियो ग्रेजुवेट जानानै दा आर्ट कलेजाव क'क्राझारनि फाइन आर्ट कलेजाव आर्टनि क्लास लाहैबाय दङ। आरो बेवहाय दाब्लानिबो फिसाला दंमोन, बै जे लंथं गाना जुमालासिनो खारथिंबाय। दा बिथाङा 10आव फरायबाय जानांगौ। ओमफ्राय जाय केन्देला जाग्रा बिथाङा मास्टार डिग्रि फरायबाय दङ। आरो जेसेबां खुदियाफोर दङ आं बेखौ गसाइनि अननाय ना मा होनगोन मिथिया, साफ्रोमबो मोजां डिग्रि फरायबाय दङ। मोजां सोलोंथाइ लागाय दं। बेयाव बेखौ मोजां मोनदों आरो रावबो ओरैनो थाङाखै। जोबोद मोनसे बै रायजोनि अननाय मोनजोबदों आरो बिसोरो। रायजोनि अननाय, इसोरनि अननाय जागोन जिहेतु नोंथांमोना रायजोखौ गोजोन होनो हादोंना बे मोनसे एक्सनजों। बेफोर मोनफा मोनफा मावनायनि फिथाइ होननांगोन आरो ना, सानना लानांगोन। बे बिदिन्थि जागोन बायदि मोनदां। जिहनक दा बे समाव नोंथाङा हायना मुलि बरनबोबाय दं आरो बेनि गेजेराव नोंथांमोना गोबां आर्टिस्ट, सिख्ला एक्ट्रिस लादोंमोन। बिथांमोना मा मावनानै दं आरो बिथांमोननि जिहेतु न'खर जायगाफ्रा बबावमोन? सरासनस्रायै साफ्रोमखौबो खनसे बुंनायाथ' गोरलै जानाय नंला। अब्लाबो जेरैहाय सिमेन्ट सापरनि लिपिका, बिथाङाबोथ' फरायनायाव मोजांखामोन। जानो हागौ बिथाङा रङियाव दा बावैसो माबा मोनसे कर्स लाफैबाय दङ, बोसोरनैनि होननाय खोनादों। आं कर्सखौ मोजाङै मिथिस्लाबासै। नेक्स्ट करिश्मा, ओरैजाय जायफोर गुबुन गुबुन दंमोन खायसे हाबा जाबाय, खायसेया थिगैनो दङ। जिहनक बिथांमोनाबो बे ओनसोलनिनोमोन खामोन नामा? सानैसोआ जोंनि ओनसोलनिनो, ओमफ्राय गुबुनफोरखौथ' रायजोफोरानो सिनायथिगोन, मोनखागोन बबेनि सोर बबेनि। जिहेथु दा नोंथांमोना जे हायना मुलिजोंनो नोंथांमोननि जिहेतु बे सिनाय जानाय मोनसे बे हायना मुलि सिनेमाया, बे हायना मुलिखौ नोंथांमोना दा मा सानदों आरो बानायगोन ना बानायथ'ला? जोङो दासान्दि रायलायबाय दङ आरो गोबां मानसिफोरानो डिमान्ड खालामबाय दङ बा खालामजानायखौ लुबैदों। जों खालामनायनि लामायाव फैबाय दङ बा रायलायबाय दङ। मोनसे खोन्थाखौ जोङो सानबाय दङ। माबायदि साननाय? दासिमबो कर'नानि बेरामनि जि होबथानाय राहा बेखौ दिहुननो हायाखै आरो बियो माब्ला जोबगोन बेखौ बुंनो हायाखै। बे बेरामा जुदि जोबाब्ला, जों फिल्मखौ बानायनानै जुदि दोनोब्ला, खालामालासिनो थानायाव जोंहा जेसेबां लाब जागोन, बेखौ खालामनानै ओरैनो दोननांगौआ जा बांसिन खहा दङ। बेखायनो बे बेरामा माब्ला जोबगोन बे बाथ्राखौबो जोङो सानबाय दङ। मानो होनबा बेरामा जोबाबा फिल्मखौ दिन्थिनो हायाब्ला गोबां खहा जागोन। बेनिखायनो दा बे खामानिया दोनथ'नाय जादों, अब्लाबो जों बाथ्राखौ सानबाय दङ। जोंनि बर'नि गेजेरावथ' गोबां फिल्म प्रडाक्सन दङ। दिनै नोंथांमोनाबो बाम्बुला फिल्म प्रडाक्सन। ओरैनो नोंथांमोननि फिल्म जिहेथु बानायोब्ला बेसेबां खरसा जायो आरो बेसेबां लाब मोननो हादों सिगांनिफ्राव? सरासनस्रायै बे सोंथिया मोनफ्रोमबो प्रडाक्सननिफ्राय मोनफ्रोमबो गुबुन गुबुन जागोन। ओमफ्राय जोंनिया हमना ला फैला दाब्ला मेन्देला, बिथांमोननि आर्टिस्ट खरसा गैखाला। ओमफ्राय बाहेरनिफ्राय सासे सानै जिखिनि लाबोयो जों बेनोल' हरनांगौ जायो। हिसाबै जोंनिया 3/3 गेजेराव ओंखारो। बेखिनियाव जोंना फिल्मा ओंखारलाङो। ओमफ्राय जोङो जेसेबां दिहुनबाय, ओरैनो बबेबा 25-20 ओरै लाक्स मोनबोदों आरो जों खहा जाफेरखायाखै। होमबाथ' नोंथांमोना बे बाम्बुला फिल्म प्रडाक्सननि गेजेरजों हयथ' नोंथांमोना माबा मोनसे बुहुत माने लाब, बुहुत बर'नि गेजेराव बुहुत लाब खालामनो हादों आरो। नङाबा मोनफ्रोमबो जिहेतु प्रडाक्सन बर'नि दङ, जोङो लाब होननाय बुस्थुखौ खोनाफेराखै। बेनिखायनो दिनै नोंथांमोननि जिउआव थांना थानायाव जिहेतु रायजोफोरखौ गोजोन होनो हानाया मोनसे नोंथांमोननो इसोरा अबदान होदों होननांगोन। बेनिखायनो नोंथांमोना माखासे फिल्म बानायनायावबो बियो बुहुत साननो गोनां। जिहेतु इस्किनि फैसा बरननो हानायाना, दिनैसिम जोङो लाख लाख थाखा गारनानै फिल्म बरननाय जिहेतु प्रडिउसारफोर दङ, बिथांमोना जिहेतु लाब मोननो हायाखै। बेयो रायजोफोरनि अननाय। बेखायनो आं रायजोफोरखौ बुंगोन
जेनेबा बिथांमोना जुदि जोंखौ अनसायाब्ला जोंबो जानो हागौ बेसे मोनफैनाय नङामोन। बेखायनो आं रायजोफोरखौ अननाय होगोन, गोजोननाय होगोन। रायजोफोरखौ खुलुमगोन आरोखि, सिबिगोन। दा बेनो बेखायनो जोंनाव माखासे जिथु फिल्म प्रडिउसारफ्रा, फिल्म बानायग्राफ्रा बिथांमोना एसे साननो गोनां दं होननांगोन आरो जाहाथे माबायदि सिस्टेमै जों लाङोबा बर' फिल्मखौ होमब्लाना जोङो लाब खालामनो हागोन। बा बिनि सायाव माबाफोर आयदा दं नामा? जिहेथु सावथुन मुलुगनि सासे नोंथाङाबो साननो गोरों हिसाबै। साफ्रोमनिबो गोसोआ एखे नङा, गावबा गाव आयदा थायो बा साननाय थायो। खायसे खायसेफ्रा सानगोन आंनो फैसा थाखा नाङा, फिल्मखौल' हिट बानायगोन, खरसा बेसे थांथो आं लुबैनाय बायदि आंनो जिखिनि स्ट'रियाव डिमान्ड खालामदों, आंनो जिखिनि नांगौ बेखौल' आं मोन्थों होननानै खायसेया दिहुनो। बेखायनो बेयाव बुंनो गोनां जेबो गैया। ओमफ्राय खायसे खायसेया मा खालामगोन, खम खरसा खालामनानै मोननो लुबैगोन। नाथाय जों नैबेखौ बुंनो हायो, स्ट'रि लेभेल, नोंनि स्ट'रिया मा डिमान्ड खालामदों बेजोंसो नों बाजेटखौ खालामनो हागोन। जेनेबा नोङो स्ट'रियानो नोंनियाव जेबो डिमान्ड खालामाखै, नों दिल्ली, मुम्बाइ, गुजरात थांबाथाय मा जानो? नोंनि स्ट'रिया मा नागिरदों, बेसेबां खरस जागोन, बेखौ मोनफिनगोन ना मोनफिना, बेफोर साननायफ्रा बियो गावबा गाव आलादा आलादा जागोन। जायखिजाया लाब जुदि जानो लुबैयोब्ला खमसे खम 4निफ्राय 5नि गेजेराव खालामनो हाथारनांगोन। ओमफ्राय बिनि गेजेराव जुदि नों फिल्मखौ दिहुननो हायाब्ला जोङो लाबनि बाथ्राखौ साननो हाखाथारा। ओरैनो गारनो होननानै दिहुननाय खानाय जागोन आरो गावनि साननायखौ, गावनि लुबैनायखौ मावफुंनो होननानै मावनाय जागोन। जिहेथु बेयो बिनिफ्राय आं माबा मोनसे लुगैनाय बिदि थानाय नङा आरो गावनि साननायखौ मावफुंनायसो जागोन आरो। जिहेथु नोंथाङा सासे गभमेन्ट स्कुलनि गभमेन्ट फरायसालिनि फोरोंगिरि, दानि जिहेतु नुबाय थानाय, सोलिबाय थानाय बे हिसाबाव जिहेतु सरकारि स्कुलखौ बाद होनानै प्राइभेट स्कुलफ्राव फोरोंनायखौ बांसिन मुखुब खालामदों, बिनि सायाव मा बुंगोन? बेनि दायखौथ' जोङो सरकारखौनो बुंनांगोन। दाया बिमा बिफानि नङा। मानो होनबा जों जेसेबां प्राइमारि स्कुलफोर दङ, बे प्राइमारि स्कुलफोराव सासे नङाबा सानैल' फोरोंगिरि, आरो बिनि गेजेरावनो जाय गाहाय फोरोंगिरि बियो हप्तासेयाव सानब्रै सानबा मिथिं, माबा माबि प्रग्राम थाखाबायानो थागोन, ट्रेनिं थागोन, माबा थागोन। दा सासे फोरोंगिरिया क्लास 5सिम माबोरै फोरोंनो? जोंहा साबजेक्टआ दङ गासै 6था साबजेक्ट, 6जों जुदि 5जों थाङोब्ला 30था साबजेक्टखौ सासे फोरोंगिरिया बोरै फोरोंनो? रिजाल्टआ गाज्रि जाखागोन। ओमफ्राय क्लास 5खौ प्राइमारि लेभेलाव हरनायाबो जोंनि बयनिख्रुइबो देरसिन गोरोन्थि जानानै दङ। जेराव सासे सानैल' फोरोंगिरि, बेयाव क्लास 5खौ बोरै फोरोंनो? साइन्स मास्टार नांबाय, मेथ्स नांबाय। बिनि थाखायनो दिनैनि गार्जेनफोरा बुजिबाय, गभमेन्ट स्कुलाव हरोब्ला आंनि खुदियाया जाम्बा जागोन। बेखायनो गावनि जानायखौ खम खालामनानैबो जोंनि बिमा बिफाफ्रा मा खालामदो? प्राइभेट स्कुलाव हरदो, फिसाफोरखौ मोजां खालामनो थाखाय। दा नोङो नाय, प्राइभेट स्कुलावथ' जोंनो गाननाय जोमनाय होआ, जानाय लोंनाय होआ, जन्था होआ, इउनिफर्म होआ। नाथाय जों गभमेन्ट स्कुलाव होयो। नाथाय बे जानो थाखायल' जों थांगोन नामा बेयाव? बा इउनिफर्म मोननो थाखायल' जों बेयाव थांगोन नामा? सरकारि स्कुलाव थांगोन नामा? जोंथ' फरायनोसो थाङो। दा जों जुदि फरायनो नांगौब्ला जों माव हरगोन? प्राइभेटाव हरगोन। बिनि थाखायनो आथिखालनि जि इडुकेसन सिस्टेम, बे सिस्टेमा जोबोद गाज्रि जादों। आरो बिनि थाखायनो जोङो गभमेन्ट स्कुलखौ गारनानै प्राइभेटाव हगारनाय जादों। बाध्यता जादों। जिहेतु जोंनो फिसा फिसौखौ जों हदाय मोजां खालामनो लुबैयो, सोलोंथाइ होनो लुबैयो। बे समाव जुदि सरकारि गभमेन्ट स्कुलफ्राव फोरोंगिरि गैया, सासेल' फोरोंगिरियाथ' सासे गावनि साबजेक्टखौनो गाव फोरोंनो सम थोआ जायो। होमबा बे एसेबां बुरजा साबजेक्टखौ फोरोंनाया सासे, बेथ' मालाबाबो सानथावना नङा। बेनिखायनो बेबो मोनसे जोबोद गोनां बाथ्रा। जोंनि दानि जाबाय थानाय बे थासारिनि सायाव मोजाङै फोरमायबाय, बेबो जोबोद गोजोनथाव। जोबथा सोंथि, जोङो फोजोबनाय हाबाफारि लानोसै। बे समाव नोंथाङा गोदान बोसोराबो सफैबाय। दिनै बे गोदान बोसोरनि रायजो राजाफोरनिसिम मा हामलायथि बावहरगोन?
गोदान बोसोरनि मुङै फंबायनि चेनेलनि गेजेरजों आं गासै बर' रायजो राजाफोरखौ खावलायगोन गिबि गिबियावनो आं फैनो गोदान बोसोरनि गासिनिसिमबो आंनि अननाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय आसा खालामगोन साफ्रोमबो गावनि जिउखौ सिगाङावनो रैखाथि खालामग्रोनानै रंजानाय बाजानाय जानाय लोंनाय बेफोरखौ गोबां नोजोर होआलासिनो रंजायोब्लाबो गावनि जिउखौ सिगाङाव दोनग्रोनानै गावनि जिउखौ रैखाथि होग्रोनानै रंजाथों आं बेखौ खावलायगोन आरो मोजाङै मोजां नैबे गोजाम बोसोरा बारलांनानै गोदान बोसोरखौ थांनाय बोसोराव जेरैहाय रंजा खुसि थांदोंमोन गोदान बोसोरावबो साफ्रोमबो गावनि थांखिखौ जाफुंहोनो हाथों बेखौनो आं खावलायगोन। गोजोननाय थाबाय बे समाव प्राइम 24 हेडलाइन्सआव दान्दिसे सम होनायनि थाखाय नोंथांखौ गिबि गिबियाव खनसेबाव खुलुमबावबाय आरो गोदान बोसोरनि जोंनि प्राइम 24 हेडलाइन्स चेनेलनि गेजेरजोंबो नोंथांमोननो नैबे बाथ्रानि गेजेरजों माखासे बाथ्रा जों फोरमायनो नागिरदों जिहेथु जों गोबां नुबोगासिनो रंजानायनि मुङाव जिउ बावनाय आरो गुबुनखौ खहा खालामनाय मानोना लामा सामा जोङो थां फैयाव गोबां एक्सिडेन्ट जानाय बे बांनायनिफ्राय बांबोदों बे दहाय बुंलांनाय बिथाङा बुंलांनाय जिहेथु जों गावनि जिउखौ आवगोलाव दोननानै आरो बेखौ जों हदाय गोसोआव लानांगोन मानोना जोङो बयबो थांना थानानै मोजां खामानि मावनांगोन बेनिखायनो जों बयनिबो जिउआ मोनसे गोबां मुल्यबान बेसेन गोनां जिउ बेनिखायनो जों बयखौबो मान सनमान होलायनानै जोङो आवगायलांनाया जोंनि थाखाय गोनांथि दिनै बे समाव जिहेथु फेस्लानि जोंनि बर'नि फेस्लानि राजा बे फेस्लानि राजाया एसे गोथांखाय बारा हायासै दिनैनि जिहेतु सावरायनाया जों बेबायदि तुलमुलै जिहेतु जोंनि मिथिनांगौ जिहेतु बिथांखौथ' जोङो फेस्ला माबायदि फेस्ला मिथिखायो जेला जेरावबो नुबोगासिनो आरो नुबायबो थागोन थांना थासान्दिसिम दिनै जोंनि बिदुंनि गेजेरजों जोङो फेस्लाखौ जोङो नोंथांमोननो दिन्थियासैब्लाबो नोंथांमोना फेस्लानि मालिकखौनो नुखादों फेस्लानि मालिकखा बे आरो बेनाव गासैबो फेस्लाया दङ गुबुन गुबुन प्रग्रामफ्राव अराय नुगोन बेखौ आसा खालामदों आरो बेखिनि दिनैनि हाबाफारिखौ लानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जोङो बिथांमोननि आरो बिथांनि न'खराव दान्दिसे बिथांखौ लोगो हमनो फैदोंमोन बेनि गेजेरावनो जों माखासे बाथ्राखौ जोङो नोंथांमोननोबो फोरमायनो होननानै साननायलाय जोङो प्राइम 24 हेडलाइन्स बिजोंनि गेजेरजों दिनै दान्दिसे सावरायनाय जाबाय बेनोमोन दिनैनि जिहेतु गुबै जोंनि थांखिया बे समाव जोङो दिनैनि प्राइम 24 हेडलाइन्स बाय बिदाय लाबाय गोजोन्थों।